थांसै आबौ थांसै बायबाय होनसै आंनि फिसौआ बाय होनबाय हथा लांदो होनबाय हथाया हथादो बिसोरो न'खौनो गारनो हाया थालाङा जोंहा नै दसे बेरायहैनो नागिरदों बेटारि गाखोना थांसै बाल बै बेटारिया मा फिसौलाखौ दसे बेरायहोहैनोसै दसेनो बै लामासिम सकसिम नै जोंना गौरां दैसाया एसे देरबोदों दाख्लै रासिनमोन दिनै बारा नङा बार खोलो खोलो बार बारनायजों मोजाङाव जोमै खोबलो खोबलो बिरनाय जा मोजां दे भिउआ सनाफोर बिराद मोजां भिउ जादों दिनै अखाबो हाया सान्दुंबो दुङा ओरैबायदि समायना दिन जादों माने बुंस'नोनो हाया आरो मोजाङानो नै लोगोफोर नोंसोर नुबानो मोनथिगोन जोङो बे जायगायावनो फैदों नै एसेनो टाइम पास नैबे फिसाजा नुजाया नैबे आंनि फिसौखौ बेरायहोफैदों थ' दाबो फैदो ओरै खटखटि गाखोनोसै फैदो सोलो सोलो जाव आबौ फैदो जों लागोनि पार्क बियो क'क्राझारनि फिसासा लेथेफाफा पार्क जोंहा बेहायनो टाइम पास खालामो उफाय गैया गोजानावबो थांनो हाया फैसा गैया थाखा गैया बेफोरावनो टाइम पास खालामाबा माथो खालामबावनो सनाफोर गारिबो गाखोनो हाया लंजाब थांनो हाया फिसाजोआ सासे थाबोबावदोंसो आंना फैबावाखैसो बे गाद्राद्रायाव बेराय होननानै फैबावाखै मालाय आंना फिसाजोआ गोजानाव थांनो मोनैनि बोराबदों बिमायाबो लांनो हाया नालाय नैबे गिदिरा फैसाबबाय आरो सिबाया आंहा फिसौखौ लाबोनांगौ उफाय गैया फैबाय थ' दा थाबायदो आबौथ' बैयाव गाखोनोसै थुदो बैयाव गाखोनोसै थुदो फैद' मालाय मेल्ला फैयो हनै मेल्ला बेरायफैयो हनै हौवाफोरानो फैयो माथो हेवाफोरानो जोंलाय माथो हिन्जाव गासिबो हेवाजोब माथो हेवाजोब जों लागो दाउखि पार्क सनाफोर गौरां पार्क दाउखिबो होनो गौरांबो होनो बेनो जोंना बैयाव लन्स गाखोनो नामाब्रा लन्स गाखोनो आबौ दे आयै हनै गाखोदो आबौ गाखोनोसो गिबावबाय खोमालै दाबे दोनदो गाखोदो बिमानियाबो गाखोगोनथ' ओरैबाय दुम होनदो नै बाहाय आबौ बरिया गुदुं नामा दे बाय हमदो दे हमदो दे बरिया आंनि फिसौआ गियोहाय हनै माथो दासो जादों दा आबैखौ नालाय आबैखौ बरिया दासो गिगादों गियो आंनि फिसौआ मा जाबावनांगौ जाखो दे सोमावदो आगा बुम होनदो आबौ दे जा मोजां दं नालाय आबौ नालाय जि दैयाव हामफ्ला सिमला जालायथारदों सिबाय दैयाव मोनगौ हाब फानथारगौ बे फैद' दैयाव बाज्रुम हर दैया क्लिन सोरबा उन्दैफोरखौ सुइमिं पुलाव गेलेहोनोबा लाबोनो हायो बट दंलायलायो नै मोजां बेफोरखौनो फिसा क्लिप देखायना होसाबबायबाय आङो नायसाबदो इमान गोजानावहाय थांनो हानायनि जोंलाय बारा गाज्रि नङा जोंना खाथियाव बेनो मोजां बहुद मोजाङानो ओइ नै ड्रेन दङ बाहाय नैबे हेङायाव गाखोनो थांसै आङो हेङायाव एसे सिख्ला गोरलै जानां बे हेङायाव गाखोनानै जेबो होननाङा दे मादैखौ
एसे नामा होलाय मा नैबे आगोलजों नै गाखोबाय आं एसे फैनायनि नामाव सान्दुं ओंखारबोबाय वा एसे गाखोबाय सनाफोर गाखोनो लुगैनानै बयबो उन्दैफोरखौ बेलासियाव दसे दसे बेरायनो दोनबोयो बे पार्कआव मोजाङानो साफा क्लिन लाखिथारो जि मोजां मोनदों उन्दैया गेलेनो हाबा थांलानो नै थां लेंबाबो आइ आइ आंनि फिसौआ ओइदि गेलेदो दे दसे गेलेथारदो दे दे थांथ'आनो आयु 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 आंनि फिसौआ आइ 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 थाख्ल'ख्ल'नो आइ आइ गोरासो जानांगौ ना गोलैनांगौ हायाव गोलैनांगौ ना असानदो आयु आयु थैगोनसो थांथारानो दानो जि मोजां मोनफैदों आयौ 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 नै सरबाव गोलैगोन आयौ ओरैबायदि मोजां मोनथारदों आरो गावहा गेलेनो थ' दाबो थांसै थ' जाबायथ' बिबैयाबो मोसाखांबाय फैद' बिबैयाबो मोसाखांबाय फिसौआबो गेलेखांबाय फैद' आबौ फैद' थांसै जि थाथारालायनो आबो थांथारानो बिमा फिसा सेल जोब साला बिबैया ओरैनो देलाय मांग्रि ओरैनो रिल्स बानायनो भिडिअ बानायनायनि दान्दा आरो आजां थाङानो हनै थांनो नागिरलायबावा बेनोसो थांसैथ' आबौ गेलेनो बिराद मोजां मोनबाय नै मानसिफ्रा मोनाहोलां फैहोलां आजां गाजां मानसिफोर फैबाय नै थैगोनसो मोनाहोलां फैहोलां सारिगिदिं मानसि जोब दै आजां गाजां सारिगिदिं मानसि जोब लांनो नागिरनाय खुलुमफ्लालायबावो नालाय आयु दुस्थ'खारिया हामाथ' आबौ थाङानो आयु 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 नै जिरायनानै थाबावबाय बोराबावबाय सोरनि फिसाथाय बियो थ' दा आबौ मोनाबायथ' गोदो बिमाखौ जि सौबावबाय आयौ हाग्राखौनो जाबाय नै बाहाय बट सुइमिं दं बट सालायग्रा हनै मालाय सालायदों जा मोजां हनै हनै गाखोलांबाय मालाय लाइफ जेकेट गानलायनानै मालाबा गोसो जानानै गाखोफैनांगौ ओंखारबाय सनाफारजों थांनो बे फिसासा पार्कआव बेरायनानै नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनाय जाबाय बेखौनो नायसाबदो सनाफोर आंहा दिनै जेबो देखायनो हानाय जायासै नै सानरोमा रोमै जाबाय मानसिफ्रा बिराद फैबाय माने जोंना एरियायाव गैया नालाय बिदि ओमफ्राय बेहायनो खासै नालाय दा स्कुल बन्द मोननाय गथ'फ्रा जि बयबो फैयो आरो बिमा लाबायो मोजां टाइम पास खालामफैनो बेलासियाव फैनायानो जाया जोंथ' ओइलाय मालाय बटआव गाखोदों मालाय लाइफ जेकेट आंथ' दा बादियाव बट गोदोबाबो थैनाय नङा सानस्रिनो गोराथार मादैया ये क्या जिसे बिराद मोजां भिउ नुयो नै मोनाबिलियाव समायना रमायना बेसे समायना बेसे रमायना जोंनि बे क'क्राझार टाउनालाय ना आबौ बेसे समायना बेसे रमायना जोंनि बे क'क्राझार टाउनालाय जेरावबो थांनाङा सनाफोर जोंना जायगायावनो एसे टाइम पास खालामनो हायो थ' बिदिब्ला जोंथ' नङा आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नामा सनाफोर दोनथ'बाय आङो बेयावनो थांनो ओंखारबाय भिडिअखौ हनै बैसोरबो खाख्लुमग्रा हारिफ्राबो जि फैयो माथो लामनो नैबे जोंहा थांनायनि लामायाव फैबाय
नैब्लाय जोंना थांनायनि लामाया जोब्बाय भिडिअ'आ बेयावनो फिनिश सनाफोर बाय आंनि फिसौआ नै फुथुला मोनसेल' मोनलांबाय थांनो ओंखारबाय हरबो थालाङा ओंखामबो मोनजाया साला सानो साग्रा फैनानै फुथुला थेखाखा मोननानै बुंबावबाय बेथुमा होनबाव जाबाय दे होनबावदो दे होनलानो बोरो बिफाफ्रा बोरो बेरायनायल' नै सासे लोगोना फैलायबाय आंनो मालाय बिबार जोब नै आयौ गार्देन जोब नै बेहा न'आव थायै बेफोरखौनो सुइटिं खालामबाय थायो खोमा मालाय बा बिबार जोब नै गैलाहाय बिबारजों बिबार जेबो खामानि मावखायानदां बेयावनो टाइम पास बेयावनोसै नै आयौ नार्सारिसो जाबाय नार्सारि ना नार्सारि होनो आयौ नार्सारि खुलिनोसै नैबेलाय माथो नैबेबो दारिजा मावो खोमसिखाय नुलालै मा जिरायलायनांगौ जिरायाथ' जिराया आं नोंनि गार्देनखौसो खेबदोंथ' न' सिङावबो दंबावोसो वाव मालाय नै थैखागोनहाय जारौआ नोंखौ खेबला ब्रादार वाव बाहाय सुइटिं खालामफैनांसिगोनहाय आंहा गान मोनसे मोसानानै थांनांसिगोन बाहाय रिल्स आयौ निलिमा सरगयारिया मासिबां डेक'रेट खालामनो रोंगौबा प्रमसन निलिमा ब्रह्मनि डेक'रेट ना मा होनो इंलिसनि माबा प्रनाउन्सियेसनखौ रोंलायलाङा आं आं हालाहाय नै बेना न'आनो बिफांजोब आं बाखाबाय आयौ जेखाइबो दङ नै आयौहाय आं बाखाबाय आयौ जेखाइबो दंबावो आयौ अरिजिनेल जोब दे अरिजिनेल बे मानिमुनि नामा मानिमुनि नङा जेनेबा मानिमुनि स्टाइल ना लटास बायदि बैयो वाव बहुत अच्छा डेकोरेट किया रे भाई मोसालांनांसिगोनहाय आं मोनथिबाय